खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सोलिफु आफादगिरि सुबुंसा मोसाहारि बिथाङा गुवाहाटी GMCHआव रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो मिथि मोनै बेरामाव भुगिना फाहामथाय लागासिनो दङमोन। दिल्लीनि लाल किल्ला साखाथियाव बम बेरफ्रुनाय बायदि मुगैथाव खामानिखौ बरनायनानै जाय सुबुंफोरा उदखारिफोरखौ थुलुंगा होनो ससियेल मिडियायाव हाबा मावगासिनो दङ बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होनना आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव बमा बेरफ्रुनायजों लोब्बा लाखिनानै ससियेल मिडियायाव आयेन बेरेखा बिबुंथि होनायनि हेंथायै चिरांनि पानबारि पुलिसआ आब्दुल लतीफ 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार IT पार्कआव देंखोगिरि जुबिन गार्ग बिथांनि जोनोम सानजों 18 नबेम्बर खालि बायदि बायदि हाबाफारि खुंफुंनायनि सायाव जथुम सावरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों BTCनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथांमोना। ECDCनि मासिगिरिखौ आइजो मासिगिरि होनायनि जाउनाव BPF हान्जानि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों जाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। मख'नो गोनांदि महनपुर VCDCआव मासिगिरिखौ लानानै खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। फोजोबबाय नै इसमाइलाव महनपुर प्राइमारिया माबानि चेयारमेननि हिनजाव फैनायनि थाखाय जोंनो हिनजावथ' नाङा ना पाब्लिक डिमान्डखौ हराखिसैबा जोंनो मानो नांगौ जोंनो हिनजावखौ नाङा जोंनो हौवासो नांगौ सोरजों सापर्टार लानानै गावखौ माबायदि थाबायनानै चेयारमेन मोनबोखौ मिथिया सासे हिनजावा बुजिबाय नैबेबायदि जानानै दा प्राइमारि लागावजोब्बाय नै सावजोब्बाय फ्लेट टेट गासिबो होजोब्बाय नै लांदां मा होनो गाइस होबाय बेनो पाब्लिकआ गावनि बहरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि सोमावसारनायखौ नाटक बायदिसो नुदों होनना प्रहलाद ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। बेखौ दिनै नुबाय थादों नाटक बादि नुदों। दिनैनि जा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बारनि जोंनि सरकारमोन बे समाव बिटिआर एकर्डआ मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिरि थाखो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोना खुद्रिनोबो हायाखै। नाथाय दिनैहाय BPF सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाख्लै रेलि खालामखांबाय। दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव जे मानसि गावखौ सावथारना लाबोलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय। बोरै जाखो बोरै जा जों बेखौ तदन्त खालामनोबो थाङा जा जाथाय जादों दुखुनांथाव जादों। दा जेखि जाया मानो दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लानो हायाखिसै। नाथाय दिनै BPF सरकार जाबा दिनैहाय माने BPFखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरोखि। दा दिनै बेखौ नुबाय थादों दिल्लीयाव रेलि खालामनो नागिरदों खालामथों बिथांमोना जोंहा आपत्ति गैया डेम'क्रेटिक राइट्स बियो आन्दलन खालामनो हायो खालामबाय थादों। खिन्थु जे खामानिखौ बिथांमोना गावसोरनो दिनै मावनांगौमोन समायबो मोनदोंमोन नाथाय बे समाव दिनै 1% मावलांनो हायिया बिराद दुखुनांथाव आरोखि। दिनै बिटिआर एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जालाङाखिसै गंसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै दिनै 10टा कलेजआबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै। दा बे खामानिखौ जोंनि सरकारा दिनै मावनो गोनां जागासिनो दं। दा बिराद बेले बेजे एडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद लायबिलिटिस दङ दिनै बिराद एन'मेलिस दङ दिनै माने गोबांथार खामानिफ्रा मावदों दा थिखादारफ्रा फैनानै दावराव जाफैयो बबेबा थिखाखौ मावदों उनाव वार्क अर्डारबो गैया माबो गैया प्रमद बर' बिथाङा मावनो थिनदों दा नों फाइलाव जेबो गैया दा बिथांमोनखौबो बिथाङा नस्थ' खालामलांबाय। मख'नो गोनांदि UPPL राजखान्थि हान्जानि काजिगावनिफ्राय गहपुरसिम बाइक रेलि खालामनायनि सायाव BPFनि प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। UPPLआ बाइक रेलिनि गेजेरजों माइ हानाय साहा बिलाइ खानाय दिन्थिनाया लाजिनांथाव होनना प्रहलाद ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैहाय नायदो UPPLआ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय मा खालामगोन मा मागोन जादों गावसिनि पार्टिखौ हमथानायनि सारभाइभ खालामनायनि थाखाय बिथांमोना जुजिनो गोनां जादों।
दा ओंखायनो इयुथ्सफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ दाथ' जोङोथ' मावा नङा दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि दिनै खामानिफ्रा सोलिगासिनो दङ IBSनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ दा बिथांमोना मा खालामनो सानदों पार्टि खालामनो सानदों ना मा खालामनो सानदों बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय बे माने साहा पात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्रा आरोखि राजनितिखौ बिथाङा माइ फोथाराव खालामनो नागिरदों ना साहा बागानाव खालामनो नागिरदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि दा जेखि जाया मानो फैबाय थानाय बिसायख'थियाव MLA आव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय जास्ट सारभाइभ खालामनो दिनैथ' नुबाय माने खुनु MCLA माबा MLAफ्राबो गैला रावबो दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि MCLA गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव आरो UPPL होननाय जिनिस थानाय नंला बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरि मेल लादों जायनि गेजेरजों बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों गोजाम बिलनि गिबि खोन्दो मुं फारिलाइखौ फोसावबाय जायफोर गोजाम बिल मोननो गोनां बिथांमोना गावनि मुं फारिलाइखौ गाव गावनि बियाबावनो नायनो हागोन होनना बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायथिदों नोंथांमोना गोजाम बिलनि लिस्टखौ दंना गैया नायनो थाखाय क'क्राझाराव फैनो नाङा होननानै बुंनाय जादों बे गोजाम बिलनि लिस्टआ आंहा दङना गैया बेखौ नायनो थाखाय मोनफ्रोमबो समस्तिनि EM MCLA आरो MCLA गैयिफोरनो ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो बे लेखाखौ हरनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना बे लिस्टखौ नायनो थाखाय क'क्राझाराव दुखु खस्थ' थाखा फैसा खरसा खालामनानै फैयाब्लाबो जागोन होननानै बुंनाय जादों दा जोङो PWD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 647 जोङो जननो जों होनाय जादों MCLA फोरनिफ्राय मोननाय स्किम्सनिफ्राय आरो CDनिफ्राय 1282 स्किम बा व्यक्तिनो जों होनाय जादों जायफ्रा MCLAफ्रा लिरनानै हरबाय ब्लक आरो समस्तिनिफ्राय PNRDनिफ्राय 444 न'स अर्थात 444 जननो स्किमखौ होनाय जागोन आरो आद्रा जिथु जायफोर थालांबाय बिथांमोना साननैसोनि उनावनो बिथांमोननो जोङो लिस्टखौ दिहुननाय जागोन किन्तु जा आद्रा थालांबाय होननानै बुंदों बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां फैसा जोबनायनि थाखाय फान्ड जोबनायनि थाखाय जायफोरखौ जों दोनथ'दों बे दोनथ'नाय लिस्टखौसो जोङो नै सेकेन्ड लिस्टआव होनाय जागोन जायफ्रा गोदान लिस्ट आरो होफैगोन होनो गोनां दं लिस्टखौ जोंनि आखायाव गोग्लैयाखै बिथांमोना फान्ड हाब्लासो मोननाय जागोन खोथाया मोननै नोंथांमोना बुजिना लानांगोन जायफ्रा MCLA आरो पार्सनेलि जोंनो होबाय सोरबा लिडारनि गेजेरजों बेफोरनि लिस्टखौसो जोङो सेकेन्ड लिस्टआव जों होनाय जागोन बिथांमोना फैसा मोनगोन आरो जायफ्रा लिस्टखौनो होखायाखै गोदान लिस्ट होगोन बिथांमोना ब्लकनि गेजेरजों आरो MCLA EM MLA फोरनि गेजेरजों लिस्टखौ साबमिट खालामनो हागोन नेक्स्ट थार्ड लिस्ट अर्थात फैसा जिथु फैगोन फान्ड बेयावसो होनो हागोन दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ যিবিলাক থাকি গৈছে তেখেতসকলৰ লিষ্ট পুনৰ কৰা হ'ব যিবিলাক দিছিলে লিষ্টত সোমোৱা নাই সেইটো আৰু বিবেচনা কৰা হ'ব কিন্তু যিবিলাক দিয়াই নাই ইচ্ছাহে নতুনকৈ দিব তেখেতসকলে এই ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চত আৰু নতুন লিষ্টত পাবলৈ সক্ষম হ'ব এইটো আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ गोबां खोथा बुंबावनो सानाखै बेखौनो बुंबाय नोंथांमोना एडभाइस स्लिप आरो बिलखौ नोंथांमोना बानायनो हासिगोन MLA MCLA आरो ब्लक प्रेसिडेन्टफोरजों जगाजग खालामनानै सानसे बा साननैनि गेजेराव जों बे लिस्टखौ हरगोन नोंथांमोना गावबा गाव समस्तियाव नायदो थेंक इउ माब्लासिमाव मोननायनि सम्भाबना बियो सप्तानैसो लागोन फाइल प्रसेस दङ नोङो बिल लाना फैनांगोन अफिसारा थानांगोन आरो जोंहा मा चेक जानांगोन बिनि उनावसो खमसे खम 2 उइक्सआ नांगोन कारन 3000नि खाथियाव गासैजों जानो हागौ फाइला बा 2425 जानो हागौ बेखौ मावजोबनाया एसेबां गोरलै नङा आरो जा अफिसाबो सेटआप जाजोबाखै खालामबाय थादों बे मोनहैगोन गासै बेसेबांसिम एमाउन्ट जागोन एमाउन्ट 100 crore 100 crore नि एसे आप जाबाय
कारन बाजेटआ 100 crore जोंहा होनायनि खोथाया एसे आप जाबाय बेखौ एसेब्लाबो सारा निश्चय मिलायगोन जायफ्रा एमसिएलएफा लिरनानै हरबाय गावबा गाव समस्थियाव गावसोरनि पेजजों बेखौ जों फार्स्ट प्रेफारेन्स होनाय जादों बिथांमोननि फार्स्टखौ जों लिस्ट होनाय जादों जायफ्रा आद्रा दङ बेखौ जों नै रिसेन्टलि सप्तासेनि उनाव जों होनाय जागोन खुब खोथा होनाय बायदियैनो गोख्रै मावफुंनाय गोदो जोङो निश्चय मोनाखैमोन जोंबो मोनाखै आंबो मोनाखै नाथाय गोबां बोसोरबा नेनायनि उनाव जों दिनै मोनसिगोन आरो बे हाग्रामा महिला सारनि अननाय बिना फैसायाव बिना एग्रिमेन्टआव मोनगोन बेनिखायनो आङो बुंदोंमोन जे केस होनानै लानांगौनि प्रयजन गैला केस होआलासिनो जिहेतु मोनसिगोन बेखौ आं दाखालि नोंथांमोननि गेजेरजोंनो आङो फोरमायखाबाय बिलखौ गासिबो मोनजोबगोन